सोर नों? आं मिथिनायावथ' रादाया बेयाव गावनि मोनसे रावबो गैया आरो नों एसेबां मानो गाबदों? सोर जायो नोङो? सोर नोङो? मानो सिरि थांखो? सोर नोङो बुंबानाय? मा जायो रादाया नोंनि? मानो फैदों नों बेयाव? सोर नोङो? सोर नोङो? आंनि हौवानि खाथियाव मानो फैदों नोङो? सोर नों? अबाव थांखो? मानो जेबो बुङा? अबाव थांखो? सोर? मानो जेबो बुंला? सोर नोङो बुंनाय? आं सोमोन्दोआव नोंनि आब' जायो आरो रादानि हिन्जाव। मा? नङा, बे जानो हाया। बे जानो हाया नोङो। बे जानो हाया। नङा, बे जानो हाया। नोङो थार। बे जानो हाया। रादानि हिन्जाव गिदिर। नोंनि सिगां रादाया आंखौ हाबा लादोंमोन। नंगौ, बेनो थार। नङा, जानो हाया। आं फोथाया। नों थगायदों। नों थगायसुलि। नों थगायदों। आंनि रादाया आंनि अनगायै रावखौबो जुलि लाया। रावजोंबो हाबा जायाखै बियो। हिन्जाव गैया बियो। आंनो बिनि गिबि हिन्जाव, गिबि बिसि। नों थगायदों। नों थगायसुलि। नों थगायसुलि। थगायाखै खिन्थु बेनो थार। आरो बेखौ नों गनायनानै लानांगोन। आं मानो थगायनो? बेनो थार। बेखौ फोथाया आङो। नों थगायदों। थगायसुलि नों। रादाय, सिखार। रादाय बुंना बे हिन्जावा नंखाय बुंदों होननानै। नों आंनिल'सो हौवा। सिखार। नों आं नोंनिल'। नों आंनि अनगायै रावबो हिन्जाव गैया। रादाय, सिखार। बुंना बेखौ। नों जेरै फोथायनो गोब्राब मोनदोंमोन, आंबो बेबायदिनो फोथायनो गोब्राब मोनदोंमोन। नाथाय बे जालांबाय सम लोगोआव। माबा मोनसे। नों बुंब्लानो जागोन नामा? नों बिनि हिन्जाव नङा। थां। नों ओंखारला। रितु, माबा मोनसे जाहोनाव बेबायदि जालांबाय। रादायाबो लामा गैयामोन बै समाव। बेनिखायनो बेबायदि खालायनांगौ जादों। दा नोङो बेफोरखौ गनायनानै लानांगोन। आंबो रादानि हिन्जाव, नोंबो हिन्जाव। नों बेखौ गनायनानै लानांगोन रितु। सोर नों? नों बेफोरखौ बुंफैदों आंनि सिगाङाव। नोंखौ गनायनानै लागोन आङो। बेयो आंनिल'सो हौवा। नों हिन्जाव नङा बिनि। रादाया आंखौ थगाया आरो थगायदोंबाबो नों बिनि हिन्जाव जानो हाया। आंल'सो बिनि हिन्जाव। नों थां बिनिफ्राय। थां होनदों। खार। रितु, ओंखारलां होनदों। ओंखारलां। मा जानाय? माबोरै जानाय? बेफोरखौ खोनासंनो गोसो गैया आङो। नों रावबो नङा। नों थगायसुलि हिन्जाव। ओंखारलां। रितु, नों एसे बुजिनो नाजा। बेफोर नांज्लायनायनि सम नङा। नुदोंना रादाया मा जादों? खमायाव दङ, रायज्लायनो हाया। जेबो बुंनो हाया, थाबायनो हाया। मा जानानै दङ? नों एसे बुजिनो नाजानाय। बेफोरखौ उनाव रायज्लायगोन। नों दा मेडिकेलाव बेबायदि खायसे दा खालाय। रादायखौथ' खेबसे नाय। नों एसे बुजिनो नाजायाखै? नों आंखौ फोरोंनो फैनाङा। आं मा खालायनांगौ, आं मा मानांगौ। आं मिथिगौ बेयो आंनिसो हौवा। नों रावबो नङा बेयाव। नों ओंखारलां। नों आंनि हौवानि खाथियाव दा था। नोंनि थाखायनो जाजोबदों बेफोरो। नोंसो सनि। थां। ओंखारलां। आंनिसो बियो। नों बिनि हिन्जाव नङा। आंनिसो। आंल' बिनि हिन्जाव। रितु, नों थगायसुलिसो। नों बेफोरखौ नों आंनि सम्पति नुनानै फैदों। नों रादायखौ मिन्थिदों। नों खमायाव थांदों होननानै। बेनिखायनो नों थगायनो फैदों। रादायनि हिन्जाव जागोन होननानै। थां नों सोरबा सिखाव, बाजारि आरो थगायसुलि फैसा जाबथिंग्रा नोङो। ओंखारलां। आंनि हौवाया आंनिल'। रादाया माब्लाबाबो नोंनि जानो हाया। नों थगायदों नोंखौ। ओंखारलां। रितु, नों माने एसेबो बुजिनो नाजायाखै? बुजिया। ओंखारलां होनदोंना नोंखौ। ना सिकिउरिटि लिंहरगोन आं। सिखाव फैदों होननानै। ओंखारलां होनदों। रितुआ दा खर' खामानि होनाय नङा। आं एसे गोजानाव थाहैथ'नानै होगोन। आंनि हौवाखौ गावनि होननो फैदों। उनाव मोजाङै रायज्लायसिगोन। दा बेनि खर'आव खामानि होआखै। रादाय माबोरै सिखार? बे हिन्जावआ मा बुंबाय थादों?
थाब सिखार नोङो बे हिनजावखौ सोबानानै जेलाव दोनना फैदों थगायसुलि बियो थगायदों फैसा जाग्राफोरा बिसोरो थगायसुलि जाखौ आफाया फनखौबो रिसिभ खालायनो रोंला जेलाव थांनायनि उनावसो फनखौ हमगोन होननानै सानदों नामा बियो बोराया साला गावबो फसिगोन आंखौबो फसायगोन बियो दा फनखौ हमबा मा जायो बे बोराया साला थै हमजाबा हमजाथोलै थांसै आं फन सन हमा बेयाव र' ने आफाया हस्पिटाल सहैबाय आंथ' नेयालासिनो फैबाय खारनानै हस्पिटाल सहैयाखैथ' बियो सेस जागोन आफाया हस्पिटालाव थांबा हस्पिटालाव जुदि रादाया जुदि आफाखौ नुयो आफाया जुदि हुस गैया होननानै थाङो आरो बेयाव जुदि नुजायो मा जागोन जुदि हस्पिटालाव पुलिसखौ लिंखाबाय पुलिसफोरा जुदि हस्पिटालावनो आफाखौ लोगो मोनो आफाखौ हमनायजों लोगोसे आंखौबोथ' हमगोनलै थै आफायाबो मानो हमनो रोङा फनखौ दार आं हस्पिटालसिम थांबावनांगोन दा माबोरै थांनो आं हस्पिटालाव जुदि पुलिसखौ लोगो मोनो रादाया दासिम पुलिसनो स्टेटमेन्ट होखांबायानो खोमा दहायनो हुस फैदों होननानै बुंदोंमोन दासिमथ' रादाया मुं लाबायानो जोंफोरनि आफानि आरो आंनि मुंखौथ' लाखाबाय बियो खिन्थाखाबाय बियो पुलिसफोरनो थै मा आफायाबो मा खालायो थाथोंसैलै थांला आङो हमजाथों बिनो हारसिं थांला आङो अबावबो थांना थाहैनोसै रादाय थाबैनो मोजां जादों अबेनि सोर मा हिनजाव बेफोरो मा बुंलाबाय थायो नुदोंना गावखौनो मा बुंलाबाय दङ नों थाबनो हामदो आरो जुदि बे हिनजावा थारखौबो बुंदों थेवबो आं नोंखौ बेजों थांनो होआ जुदि नोंनि बे हिनजाव मारमोनबो बे नोंनि जानो हाया आंल'सो नोंनि हिनजाव आरो बाबुआ नैजों सानैनि बाबु नोंहा फिसाबो सासेल'सो दङ बे हिनजावजों जेबो फिसा गैया नोंहा बे रावबो नंखाया बे बाजारिसो बियो नोंनि खाथियावबो फैनो होआ आं बेखौ मोनथिगौ बियो मोनथिगौ आंखौ मेगन खानि मेगन नुयो होननानै बेनिखायनो बियो आंनि हौवाखौ जालाव फासायनो फैदों बियो नाथाय बिनि साननायखौ आं माब्लाबाबो जाफुंहोनो होआ हाया बिनि साननाया जाफुङा नों आंनिसो आं मेगन खानिबाबो आंल' नोंनि हिनजाव बे नोंनि हिनजाव जानो हाया नंगौबाबो जानो होखाया आङो रादाय नों खोनासंदोंना बे हिनजावा थाखा फैसा दं होननानैसो बियो नोंनि खाथि खालायाव बिरबायलाबायदों आं मिन्थिगौ बे मोजां हिनजाव नङा आरो बेफोरबायदि हिनजावखौ आं आंनि न'खरनि खाथियाव फैनो होखाया आरो फैनो नागिरोबा गोजानाव गार'खागोन आङो आं मिन्थिगौ माबायदि गार'नांगौ माबायदि बेफोरबायदि मानसिफोरखौ सबक सिखायनांगौ मिन्थिगौ आं बेफोरबायदि गाज्रि आखुनि मानसिफोरखौ आं आंनि न'खर गेजेराव हाबनो होखाया आङो नों खोनासंदोंना रादाय आंनि बुंनायफोरखौ खोनासंदोंना खोनायाखै खोनादोंना नोङो मा मा जाखो आयै दानि रितुखौ लोगो मोनबाय आङो मा लोगो मोनबाय रितुखौ बेनिफ्राय मा बुंखो नोंलाय बुंबाय बाथ्राफोरखौ फोरमायबाय बुंबाय आयै रितुआ फाग्लि बायदि जादों आंखौ थगायसुलि फैसा जासुलि माबा माबि होननानै बुंदों आंखौ रादानि हिनजाव नङा होननानै बुंदों सोरबा थगायसुलि नोङो फैसानि थाखाय फैदों होननानै माबा माबि होननानै रायदों आयै आं दुखु मोनदों गोसोखौ रितुआ बेबायदि बुंदों आंखौ मानोथो बेबायदि बुंखो बेलाय शक जानाय बायदि जाबाय खोमा बियो बेबायदि समावसो बाथ्राफोरखौबो मोनथिलायनाय जाबायना आयै समानो गाज्रि जाबाय फोथायनो हायाखै बियो बेफोर बाथ्राखौबो बुंबाय लोगोसे रादायाबो बेबायदि अबस्थायाव माखौ सानख'नो बायदि जाबाय बियो बेनिखायनो आंबो जेबो बारा बुंफिनासै उनाव मोजाङै रायज्लायगोन दे होननानै थेवबो आयै बे आंखौ माबोरैबा खालायदों गाज्रि होननानै रायदों आयै
आं गोसोखौ दुखु मोनदों आइ आं बेबायदि होनगोन होननानै सानाखैमोन रितुआदि आंखौ बेबायदि बुंगोन आं सानाखैमोन आइ औ बिहामजो उन्दैया बेबायदि होननाङामोन आरो माथो खालायबावनो आरो आइ आंखौ रितुआ एसेबो सैखाया खोमा मेगन थाइसेजोंबो नायनो हायाखै सम नांगोन बिहामजो दासो मिथिदोंना बे बाथ्राफोरखौ सहायनो हायाखै एसे सम नांगोन दालाय अबावथ' दङ बेलाय दङ रादाय थानाय केबिनावनो दा गैला खोमा आं माबोरैबा मोननानै गाख्रबबाय थानायखाय बखिबाय थानायखाय ओंखारबोदों आइ बेयो गोसा गोसा गाख्रबबाय थादोंमोन बेनिखायनो ओंखारबोबाय आं ए बे दा आबौ फिसायालाय आबौ फिसाखौ लोगो मोननाय औ जनानै दंमोन सियारावनो आंबो खेबसे लोगो हमहैनो हामगोन नामा बिहामजो मिन्थिया आयै बियो गोसा गोसा फाग्लि बायदि गाख्रबलाबायगोनसो नामाथाय आंखौबो फोथायाखै हिन्जाव होननानै गथ'बो दं होनदों रादाय आरो आंनि बाबु दं होननायावबो फोथायाखै नों अबेनि हिन्जाव फैसा जाग्रा माय बेबि होननानैसो गाख्रबबाय थादों मिन्थिया नोंखौ नुब्लाबाबो नों होनब्ला फोथायगोन ना फोथाया आंखौ एसेबो फोथायाखै रादाया माथो रावबो गैयानो आंनि अनगायै रावबो गैया होननानै गाख्रबबाय दंमोन नों थांनांगौमोन थ' खेबसे मोनथिबायानो आरो बि फोथायाबाबो नंनायालाय नंगौआनो आरो बेनो सैथो बि आरो नङा होनबानो जागोन आरो सैथोआ बेनो मिन्थिला आयै आं नों थांनोबा थां आं दा थांथ'ला गाख्रबलाबायगोनसो आं मिन्थिगौ रितुआ दा बाथ्राफोरखौ सानस'नो हायाखै आं जेरैबायदि सानसे समाव सानस'नो हायाखैमोन फोथायनो हायाखैमोन दिनै रितुआबो बेबायदि जादों सोर हिन्जावालाय गनायना लानो हानो सोर हिन्जावा गावनि हौवाखौ रानज्लायनानै लानो हानो नाथाय दा जालांनायखौथ' जोंफोर सोलायनो हालाना आं दा जेरै गोसोआव अन्थाइ लाखिनानैबाबो सोलिनानै दङ मोनथिनानैबो जे रादाया गुबुन हिन्जाव दंबावो होननानै रितुआबो बेबायदिनो सोलिनांगोन उफायथ' गैया सोरथ' लुबैयो बिहारि जानो सोर लुबैयो गावनि हौवाया हिन्जाव सानै साथाम लाजानायखौ आं मिन्थिगौ रितुआ दुखु मोननानै दं नाथाय थेवबो बे आंखौ बेबायदि गाज्रि होननानै रायनाङामोन आरो बेखौनो साननानै गोसोखौ दुखु मोनदों आङो आंथ' बेखौ बेबायदि रायफेराखै गाज्रि होननानै मिन्थिनायनि उनावबो नाथाय रितुआ आंखौ बेबायदि रायदों गोसोखौ दुखु मोनदों आङो बेबायदि होनाङामोन आंखौ